खुलुमबाय आंनि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर आसा खालाम बयबो मोजाङै दङ। थारमाने आं मोनसे दुखुथिया न'खराव दंफैयो आरो दा ओमफ्रायहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बिदिनो एसे नोंथांमोना एसे मिथिखाबाय जेन'बा थाम्बनेलफोरखौहाय नुनानै दा आङो एसे आंनि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोरनाव माने एसे डनेट बिनो थाखाय माने आङो खावलायदों आरोखि माने ओमफ्राय दा माने आं मोनसे दुखुथिया न'खराव दंफैयो नालाय दा माने नैबेनि माने फिसायाहाय दाखालि जोंनि गामिनिफ्रा माने बे दाखालि थांनाय माबायाव हरावहाय सारिथायाव उन्दु नामा सारिथा मंगलबार बारायावहाय माने बे गामियावहाय खारनो ओंखारदोंमोन आरो दा माने बे खारनो ओंखारनायावनो बबे गारिया सौफायनानै गालांखो माने खर'आव नांदों नामा गासिबो खर'आव नांजोबदों माने गासिबो खर'आव नांजोबदों आरो दा अबस्थाया माने बिराद गाज्रि आरो बे माबानियाहाय दा जेन'बा नोंथांमोनाथ' नुखाबाय दुखुथिया न'खर जेन'बा इसिबां माने थाखा फैसा गैया डाक्टार देखायनो थाखाय दा ओंखायनो आंनि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो आंनिफ्राय जेन'बा आंनि फेमिलिफोरनिफ्राय आं सहाय खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो ओमफ्रायहाय आं बिथांमोननि माने एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय स्केनारफोरखौहाय आं गासिबो बेयाव होना होजोबगोन आरो ओमफ्राय नोंनिया मा नाम होनदों सुजु नार्जारि ओमफ्राय बे माबाना फिसायना मनिन्द्र नार्जारि ओमफ्राय दा ओरैनो अबस्थाया माबायदि अबस्थायाथ' जेबो नोङो लोर सोर खालामबाय माने अबस्थायानो गैखाया आरो नायनो हानाय जेबो अबस्थायानो गैखाया आरो न'खरावबो इसिबां माने नायनो थाखायबो जोंहा रां रुफाबो गैखाया आरो दा जेन'बा आंखौ खावलायबाय थानायखाय ओंखायनो आङो फैबाय आरो जोंनि गामिनिखा नालाय ओमफ्रायहाय माने दा न'खरखौथ' नोंथांमोना नुखाबाय माने अबस्था गैया दा बेनि थाखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो हेल्प खालामहरगोन होननानै आं मिजिंथियो आरो दा माने मानसियाहाय अबस्थाया ओरैबायदि जाहैबाय माने जेबो माने नायनोबो हाया माने हुसाथ' फैबाय जेन'बा आथिं आखाइल' सोमावो दा मेगन नायाखै दाबो नायाखै दा माने खर'आवनो नांदों नालाय दा बेनि थाखायनो बिराद प्रब्लेम आरो दा न'खरावहाय दा फिसाला सासे दङ नै ओमफ्रायहाय गावसोर सानै ओमफ्राय बिमा सासे दङ आरो दा बेनो आरो दुखुथिया न'खर दा ओंखायनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफ्रा जा हायो थाइसेबाबो थाइनैबाबो आंनिफ्राय आसा खालामगोन आङो थाइसेबाबो थाइनैबाबो हरगोन होननानै खुलुमबाय।